खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय आं दिनै फुङावनो भिडिअ खालामनो होननानै ओंखारबोलायबाय आरोना ओमफ्राय मानो होनबा आं दिनै हेयार स्ट्रेट खालामनो होननानै साननानै दं आरोना ओमफ्राय बोथोराबो अखासो हालायबाय थान्दा थान्दायावनो बोगोन सानदों ओमफ्राय दा अखासो हाबाय माने फुजानि थाखाय नङा आंनिया गोबाव जाबाय एप्रिलावनो बोदोंमोन 2022 दा अक्ट'बर जालायलांबाय 2022नि ओमफ्राय दा फुजा सिजन नालाय एसेबाबो खम होयोना ओंखायनो आङो बोजानो होननानै सानदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा जोबोद नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं दा मा होनो दिनै सुनिबार ना सानसेयावनो होननानै सानदोंमोन ओमफ्राय अखासो हाबाय होमबाबो दा दसे गारबाथाय दुगैनानै सावगोन आरोना ओमफ्राय सिगां आङो फुंनि जानायनि थाखाय मुला मैगं सायग्रोनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम होलांबाय थाबानो जाबाय उनाव ओमफ्राय आं दानि मैगंखौ सायख'ना लानोसै मुला मैगं मुला सायना लानोसै आं दासो सायबाय थानोसै आरोना लोगोफोर नै आंनिया मुला एवनाया मोनबायानो आंहा दासो भिडिअखौ मोनबायानो नै दैखौ रानो दोनसै ओमफ्राय बे मोनबाथाय आङो दुगैनोसै साथि सावनोसै आरोना अखा हादों होनबाबो सावदों बै बाहेरायाव नाय अखा हागासिनो दं बे मोनबाथाय दुगैग्रोना लानोसै आरो आं ना खानाय सानाय लोबखांनानै आरामसे आंनि खानाया नै जाबाय आरोना लोबनायखाय बारा माबालायाखै ओमफ्राय अखायानो दाबो गारला आरोना ओमफ्राय लाइनबो थांगुलायलांबाय ओमफ्राय आं थांना थाङासो जाबाय थाबाय ओमफ्राय लिंहरनायालाय लिंहरदोंमोन गामिनि ना आदै ओमफ्राय लिंहरदोंमोन आरो आं दानि कल खालामदोंमोन नालाय ओमफ्राय अखायानो गाराखैमोन दाबो हागासिनो हानायानो हानाय जि हाखादों आरो अखाया इमान जुब जुबबो नङा नै गारनोनो होनला आङो रानथ'वाखै दा थांबा देखायसिगोन आरोना नै अखा हानानै सेस दै फानजाजों आंजों थांगोन आरोना फानजा अखा हानायाव साथा लानानै फानजाजों थाङोब्ला फानजाफोरनिनो न'आव जाबाय नोङो आयु र' गोलोमदोंथ' नै गोलाव जाबायलै नों खानायाबो फानजाजों आंजों ओंखारबोबाय नै जोंनि मा होनो ओइ गरदा दिनै बिराद मानसि मा जादोंबा अन्थाइखौ फैना अरजागोन जोंसो अन्थाइखौ फैना अरजागोन जोंसो मा होनदो आंनाथ' दा सिद्दाव लांजोबसिगोन दे थाबायनो रोंथारा आङो ओइ नोंहा मा सिगारि जादों दिनै मा दङबा गर'आव मार मानसि दिनै आयदै खाथियावनो नालाय थाबायना थाङो ओमफ्राय मार खस्थ' जाबायलै नाहरनाय फानजा वा मालाय नै सफैबाय आरोना जोङो दा ओमफ्राय सासे जिथि जों गामिनि दं मैसोगोर फुजागासिनो मालाय ओरैनो जोंहा नेबाय दसे मावजिबाय मालानि गेम गेलेग्रा नोंलाय नै आं दा मा होनो फार्स्ट क्रिम फोननानै जगासिनो दं बारा गारि खारथाराखै खोना दिनै इखिसो थुग्लेग्ले होनदोलै नों लायदो नाया
Ay, ganyan nila kita. Ay, ganyan nila kahit. नोंथ' सावनो खेले थाना दे आलासि जिथार Tahan lang suba. आं जेबो मिथिया रायजाबा Takut tas lado. फाय गैया दे आंनि मा फाय गैया जेबा स्रां माबाबाथ' सोरां युटुबाव ओरै लाबा जाया एबासो जायो माबोरै बानायगोन गावनियावसो थ'सोदो आं गिया नोंहालाय आं नायनाय दिसो आङो बोरै दसेमोनलाय केमेरायाव बावगारबावो nung आंखौ गारनानै हासार गोनां गोसोजों अनबाय थानाय आंखौ सना बिबारा बारोबोला गावदांयैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' Nah, itu untuk yang kan udah kan ada. Kau enggak jangan. Ini kan betul lagi. खोन्थिनांगौ मोसादे नालाय बोखांनायावनो मा खोन्थिनो होनजा लानाय गावहा जोब्बाखौ दोलै नालाय इनि आंखौ जोरै लानो जों बोखांनायावनो मा होनो लाइन गैला Kali tanggal bicara soal lagi. सिन्था जाखाबायलै बोलो नांला खोना र' आइसो गेम फाग्लि जाबाय इयो गेम फाग्लि मटिटिथार होनदोंसो आंखौ Tudun kamera. Oh, itu kan kamera kan. Musung batap jangan tanya leh. नालाय फोनजा आंखौ माबायदि खस्थ' मोनना जोब्बाय नै आदिदि मोनना जोब्बाय माबायदि लादो मिथिया माबायदि लादो Keluar लादो दे. Khanai Mandan ke rumah ini. Barat tahun ini mungkin. Nasi जाबाय. Tauli. Naik mana? नङाबा ग्रुपाव मा होनो ग्रुपाव जुदि सुदुयोबा Mana kardena? Oh, karena ngaso. Karena yang sekali. Ro आंनि dokhona मा होनो सुनायखौ देखायनो नागिरदों इसोरखौ भिडिअ लानो होननानै लाइक एक्सन लानो फैदोंमोन ना देना बिसोर फुजा जानो लिंगासिनो आंखौ ओमफ्राय एगजाम जोबबाथाय लानो थांगोन इसोरखौ वा ना माने नालाय ओरैनो दा केमेरायाव लाजिदों ना ओरैनो बा फुजा फै Tahu. लाना फै आंखौ भिडिअ नै नोंनि मेगनलै आंनि भिडिअसो आंनि दख'नाया नै लोगोफोर दाखालि बावै मेख्ला सादर बायनानै सुनाय दख'नाखौ आङो गाननाय नायबाय आरोना नायदो माबायदि नुखो दख'ना बायदि नुदोंना नुदिया ओरैनो गाननाय नायबाय आरोना आङो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिबो थेंक इउ स' माच स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना बाय बाय